जागोरनि र' बारा बुङा लाइभआव दसेल' बुंगोन दा लाबोगोन र' आदुवाफोरनि निउसखौ नै ओरै खालायनांगौ आं थांफिननानै जागोन आं हरनि ओंखाम जायाखै रानथेंखा टेनसन गैया र' आंखौ जागोरना आं गिदिंबाय थादो थांखु जाखांबाय हारा गोजासैलै हरावबो उन्दुआसैना आं मा बुंनो नागिरदों बै इउपिएलनि आदुवाफ्रा सोर बायना हरनाय थां माथां नों मा गस्ला बोराय बोराय गानोब्रा जेन गावसोर बायना हरदोंसो मा लागाय नोंसोर आं गोजाम गान गोदान गान ना इउपिएलना बायना हरनो लुबैदों नामा सोरबा गावसोरनो मोनदोंना मोनाखैथाय प्रमदनिफ्राय ओमफ्राय बे माबाया लेखा नायनानै फरायग्रा थाखोसे थाखोनैनि बायदि लेखा फरायग्रा बे लरगर जयन्तनि माबा निउस लाबोगोन आं दा लेखा गोरोंफोरनानो बिदि जाबाय हिन्दीखौनो नायनानै बुंलायग्रा नायना बुंबा बै उन्दै उन्दै गथ'फोरा जेरै फरायो बिदिसो औ आंनि लाइफआव फार्स्ट दे थेंक इउ वेलकाम खालामबाय बिलिफां ब्रह्म आं न'आव मोनफैनोसै नै न'आव बन्दु बेनेल ब्लक न'आव खर'आव थामाम जौ लोंनाया खर'आ दासो मोजां मोनबाय सारिदन जानानै बोरमा आथिंजोंसो लोंनाय नेट थाबा देखायगौमोन आं नेट गैयाना फैला दुखु मोनफ्लानायखौबो बुंगौमोन आं थामामनो दुखु मोनदोंनो दिखिया जुलियाव फैनानै हाब बिटिआरआव हाबबायना बेबो मावनो थिनदो लामा सामा लामा दालां मावनो थिनदो सरकाराव थाना मा दुखु मोननाय खोथा फोरमायखो बेलाय दे बन्दुमोन लाइभआव बुंजोबजाया दा बुंगोन र' सुकुमार नार्जारि मोजां नङालै खबरा गोसोनि दुखु दाहा थाखानि फैसानि सेबगाङाबो गावल' जायोना मालायनो राननानै होआ हारा गोजा खालै आं टेनसन गैया दे बन्दुमोन उनाव बुंनोसै